दिस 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 नायदो नै ओरैबायदि खोलो खोलो बार बार बिदिनो नै माबा दङ माने ओरै थाबायलांनानै बै दै गेजेराव थानानैहाय दा होबाय नै बेयावहाय जों माबा स्लुइस गेटनि सा सालायगासिनो अ ये ओरै होनानैहाय ना माथो औ बरियानो ओरै होनलायनायनि नोगोद डेन्जार नुदोंलै नुनाया खिन्थु सैथो बाथ्राखौ खिथानोसै आरोखि अके अके हेल' खुलुमबाय बयखौबो नैबे निज्लागुरिनि निजरा इक' टुरिजम पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा जायगानिफ्राय नोंथांमोनखौ आङो खुलुमग्रोबाय नैबेनो जाहैबाय जायनि थाखाय फेमास बेयो बिराद पुराना मोनसे स्लुइस गेट बेखौहाय गायनाय फुनायाव बाहायो खेथियावहाय बिदिनो दा नोंथांमोना नायलांदो बे इक' टुरिजमनि खना खनला समायना जायगाफोरखौ नोंथांमोना नुलांगोन येस ओमफ्राय नैबेनो जाहैबाय नै मेन गेट निजरा इक' टुरिजमनि नैबेयो मेन गेट आरो बेबो कमप्लिट जायाखै बानायगासिनो दंबावो एसे साजायबावगोन नामा ओमफ्राय सान्तिपुर बा ओरै फैबाय थुक्राझार ओरै बेंटल एरियानिफ्राय फैबाय ओमफ्राय ओरै सान्तिपुर थांबाय ओमफ्राय नैबे थिनालि बायदि जादों नैबे थेंक्स क्लाव सावथालि होनसै थेंक्स क्लावखौ आं जेखौ बारा रोंबाङा एसे नायदो नै औवानिनो बाट माथो लहानि बायदि सिलभारनि बायदि नुजोबहोलायदों औ बेनो जाहैबाय गेटना एसे साजायबावगोन कमप्लिट जायाखै एसे माबा माबि थादेरबावगोन आरो बेवहाय ओमफ्राय नैबेवहाय कमप्लिट जाथ'वाखै नै कमप्लिट खालामनो थांगासिनो दं नैबे आदामोना बेयो जाहैगोन टिकेट काउन्टार एन्ट्रि फिस नोंथांमोना नैबेयावनो होलांनांगोन बा हाबनायनि बेसेन जे बिथांमोना कमिटिनिफ्राय लागोन बेखौ बेयावनो होलांनांगोन नै ओरै गेट बोथेग्रा दंखायो नै बेयाव फांफुं सालायलाबायफैनाङा दे गारिफ्राखौ बांब्रां बुंब्रोनो नाला नैबे आदामोनजों दामहर जानोबो हागौ ओरै नाजावहरनांगोन फैसाखौ हरदो टिकेटखौ नाजावदो फुट ओरैहाय बिराद मावनायजों सेस्था खालामनायजों बिराद नाजानायनि गेजेरजों गावसिनि बेस्ट खामानिखौ मावनानै होबाय नै बिथांमोना मा बान्दों आदानो नै हाखर जावग्रा बेयाव माने गेट न' अफिस बानायदों जों दा थांनानै प्लास्टिक खोबहैसिगोन दाबसे जायगायाव ने औ दाबसे जायगायाव दा आंजोंनो थाबायगासिनो दङ नै बे बिथांमोनानो मावग्राफोर मावदों कमिटिनि मानसिफोर आरो गावसोरनो मावदों गावसोरनि आखाइजोंनो बानायदों बे गेटखौ बै मेन गेटखौ नैबे दलाङा नैबे स्पेशल दलंखौ बानायग्रा मास्टार माइन्ड बिथांमोना नै आंजोंनो थाबायगासिनो नै दा बे मा नामा दा आंना समित बसुमतारी ओमफ्राय नैबे आदानिया लकेन बसुमतारी औ दा नैबे जों जि दालाङाव थाबायगासिनो दं नैबे दलांखौ नैबे बिथांमोनानो गावसिनि खर' बाहायनानै बेखौ समायना बानायदों नायदो नै वाव बेनिफ्राय नायदो नै वाव मोजां जोबोद मोजां आरो हरैहाय माने वाट्स टावार बायदि नायहैग्रा दंबावसो नै बेलाय नायनानै लादो नै आरे वाव गोजौजोंबो बेबायदि होदों नै बेवहाय बादिंलाबायनो नाङा नोंथांमोन खिन्थु बे औवानिसो नालाय नस्थ' खालामलांनो नाङा जाहाथे डिसिप्लिन मेनटेन खालामफैयो नायबावदो नै वाव नैबे पुरा माने दैनि सायाव थानानै बे मोनसे थाजिम आबहावाखौ मोननो हागोन आरो बेवहाय नै नायदो आं जेराव दं ओह नुबाय नोंथांमोना नुगासिनो दं ओइ नै बेलाय ओमफ्राय ओरै ओंखारलांग्रा दङ नै बेजोंहाय नैबे दलंनि खाथियावनो आरो बे दलंजों आटाच नैबे बुस्थुआ सेरफोर वाव बिदिनो ओरैबायदि खोलो खोलो बार बारनायजों फिरफिलाया माने रोहो उरायगासिनो दङ नै माय गुडनेस बेवहाय साजायगासिनो दङ नै वाव बिथांमोना फोसाबगासिनो दं औ नै बेबायदिनो साजायदों आरो बेयाव औ बेलाय नै साजायगासिनो दङ दे साजायगासिनो दं दे लागाय दे नै बेलाय औ अपेनिंनिनो 11टा साननि औ नोंथांमोना टाइमखौ मिथिनो लागोन अपेनिं प्रग्रामा जागोन 11टानिफ्राय बेनिफ्राय कालचारेल नाइट जितु आर्टिस्टफोरनि प्रग्राम बियो जागोन जाहैबाय बेलासिनि 4टा मिस दाखालामसै नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं एक्साइटेड जानानै दं ओमफ्राय बिदिनो आं दिन्थिलांबावनि नै बेजोंथ' फ्राय हाबायानो नै फुनजोब्बाय जिरायग्रा गोलाव चेयारफोर दङ फिरफिला दं बेलाय
हाब बेबा मालै नै बेबो बिदिनोसै इयो ने बेखौ बिदिनो साजायना दोनबाय नै ओमफ्राय नैबेखौ नै माबा मोनसे क्रिएटिभ मोनसे आइटेम बानायनायबो दं बिथाङा समायना बुस्थु बानायदों दा बेखौ एसे नोजोराव नांनाय बायदि नामा ओमफ्राय नैबो दङ नै बयनिफ्राय साबसिन बेस्ट रेस्ट हाउस आं मोनबाय बेवहाय नैबे निज्लागुरि निजिरा इक' टुरिजमाव नैबेयाव नायदो नै बियो कमप्लिट जाजोब्बाय दा क्लियार नै बेवहाय माखासे कमिटिनि मानसिफोर जिरायनानै दङ नै बेलाय नै आदा माबोरै थिगैनो दं थिगैनो दङ दंनायाथ' दे फुरा लाहार फाहाराव नांथाबनानै दङ ना येस दा नायदो नै बेवहाय बेयो गाबोननि थाखाय बे पस्टार जेनाखि पस्टार बेखौबो सिथाबनानै दोनदों नै हेलो हाय गर्नु भाइ कस्तो जागा कस्तो हो यो राम्रो भन्छ नाम्रो नि लु दा नैबे पस्टाराव नोंथांमोना नायनानै लायोब्ला नुगोन सोर दामि माने मानसिफोर फैनो नागिरदों आं नैबेनिफ्राय खोन्थादिनि नै मोजां सिनायाब्लाबो निपु बसुमतारी श्रीराम सुनार सेबास्टिन रातने पवित्र पिके ओमफ्राय ओरै नायबावदो नै गीताश्री रामसियारि साकन्द्रि रामसियारि सुजन बाराल नै येस अब्ला आं नैबे रेस्ट हाउसनिफ्राय ओंखारफिनबाय आरोबाव नोंथांमोना माखासे बुस्थुफोरखौ माखासे समायना जायगाफोरखौ आं दिन्थिगासिनो दंबावो येस जानाय लोंनाय बेरायनायावथ' दैया बिराद इम्परटेन्ट नोंथांमोना मिथिखागौ दा दैनि गोनांथि दुगैनो थान्दा खालामनोब्ला दैया ओरैबायदि मोजां फ्रेश निजरा बेयाव एभेलेबल नै रानिं वाटार क्लियार वाटार नै नायना लादो ओमफ्राय बै साहा बेनो जाहैबाय स्लुइस गेट बेलाय ओमफ्राय बैजों माखासे जिरायग्राबो बानायनानै दोनदों नै क्लिन वाटार नै फुरा साफा बेयाव नोंथांमोना आरामसे दुगैनानै गुसु आरामैहाय माने फ्रेशबो जानो हागोन आरो बेयाव नै दा जायगायाथ' बिराद गुवार नालाय नायगिदिंनोहाय थाबायोब्ला एसे मेंनायखायनो जोङो एसे बाइकजोंनो गिदिं नोंथांमोननो दिन्थिनायसै आंनि भिउवार्सफ्राबो नैबे ब्रादारनि चेनेलखौहाय सापर्ट खालामनानै होनो हागोन बिराद मोजां कन्टेन्ट लाबोयो दा नोंथांमोननो दिन्थिलांदिनि बेखौलाय सिनायखायो आरो सिनायाब्ला सिनायनानै लादो बियो जाहैबाय SK बड' ब्लग इउटुब चेनेलनि नोंथांमोना थांनानै चेक खालामनो हागोन दा नायदो नैबे पिकनिक स्पटनि आं मोनसे मोजां बुस्थुखौ नुनाया बेनो बे जायगाया जेरैथिंबो बैग्रि बेफोरबायदि बैग्रि गावलुम नोंथांमोना नुनो मोनगोन नै बे जेरैबो बैग्रि गावलुम जेराव नोंथांमोना साया मोनगोन जेराव नोंथांमोना साया मोननायनि गेजेरजोंनो बेयाव रंजानो हागोन जानो लोंनो हागोन आराम खालामनो हागोन बलबो गेलेजालायनायनि ओरैबायदि गुवार स्पेस दङ रनैबो लावदुम दं नैबे रेस्ट हाउस दां मथा-मथि नै बेखौ नायना लादो नै नोंथांमोना बियो ओरैहाय सा गोजौनि जोबथानायाव दङ बियो स' नोंथांमोना बेखौ बुजिदो नोंथांमोनाथ' बुजिग्राखा जाहाथे साफा मेनटेन खालामो बेखौ बानायदों बिथांमोना कमिटिनिफ्राय ओमफ्राय नैबे दाखोर गारग्रा नामा आदा दाखोर गारग्रा बेबायदिनो नै माने साफा मेनटेन खालामनो थाखाय बिदिनो माबा दङ नै बेबायदि डास्टबिन बानायदों नोंथांमोनाबो नायनानै ला ओमफ्राय नुवाब्लाबो बेफोरबायदि डास्टबिनखौहाय नागिरनानै मैलाफोरखौ जाहाथे गारनानै होयो ना मा होनो आदा ने आखाइजों बानायनाय खखा बायदि बानायदों नै माने क्लिनलिनेसखौ मेनटेन खालामनांगौ बियो सानसेनिल' नङा आरो ओमफ्राय नै बेबायदि हेवहाङा रेडि जाथ'वाखै नै जासिगोन गाबोनसो अपेनिं नालाय दा नै बेबायदिखौ आं मोननै नुनो मोन्दों हौरै मोनसे हनै ओमफ्राय नैबे मोनसे बे हेवहां गेलेग्रा बेबायदिबो बानायबाय बिथांमोना नै ओमफ्राय नैबो आंनि उनाव नायदो नैबे जाहैगोन मोनसे जौसां एबा स्टेज अपेनिंनि कालचारेल नाइट प्रग्रामनि थाखाय ओरैबायदि गिदिर स्टेज बानायबाय नै गोजौ नायदो नोंथांमोना नै जाबायानो नै गोमखा माथो ने हो माने ओरैबायदि गोमखा फ्लाइबर्डनि माने मोसानायाव बाज्ल'नायाव जाहाथे माने जेबो लर सर जायै बायदि ओरैबायदि बानायखाबाय नै नायदो बेलाय ओमफ्राय बेखौ बानायनायनिनो मालिक बा टेन्टनि अनार बे टेन्ट कमिटिनि अनार नैबे आदाखौ लोगो हमदो नै मा नाम आदा बिनद नार्जारि आच्छा ओमफ्राय अबेयावनि गुरुबासा मा फेसिलिटिनि टेन्ट होयो बायथ' हाबानिफ्राय लानानै साउन्डनिफ्राय लानानै गासिखौबो साउन्ड सिस्टेम गासिबो बेयावनि साउन्ड सिस्टेमाबो नोंथांमोनानो नोंनिनो ने आच्छा ओमफ्राय बिदिनो नोंथांमोननोबो जुदि बेफोरबायदि टेन्ट हाउसनि गिदिर टेन्ट हाउसनि प्रग्रामफोरनि जुदि जगाजग लानो गोसोब्ला साउन्ड सिस्टेमनि जगाजग लानो गोसोब्ला नैबे आदानाव जगाजग लानो हागोन आदानि फन नाम्बार खोन्थाना होदो दे 9951274498 येस थेंक इउ दाम गोसानि स्टेजआवथ' जों गाखोनो मोनखानाय नङा प्रग्रामनि समाव ओंखायनो जोङो बे समावनो स्टेजआव गाखोना लाखाबायलै मोजांनो ना माथो बहाय मोसानो हासिगोन आरो गोसोबायदि ओरै होनानैहाय ना माथो बरियानो ओरै होनलायनायनि गाबोनथ' बिदि मोसागोन ओरैबायदि मोजां ओमफ्राय सिङावबो नायनानै लादो नै गोम ओरैबायदि औवाजों हेब्रे नाब्रे ओरै माने जिग जेग खालामनानै खाथाबजोबदों नायदो नै नोंथांमोनानो मावगासिनो दंबावो नै बेयो मा जागोन बेयो
बेयो बक्स दोनग्रा बक्स दोनग्रा अ माने गोजौ खालामनांगौ बेखौबो माने साउन्डआ मोजां खारनांगोन नालाय गोजौनिफ्राय ब्लां ब्लांनो नंगौना नङा औ बिदिनो मावख्रुबगासिनो दं नै बिथांमोना होना हो दे बोलोगोराथारलै बे मा एफा गोजौ खालाबायखो नोंसिनि मा एफा गोजौ खालाबायखो लाइट टावार अ आच्छा आच्छा बेनिफ्राय लाइट हरगोन गोजौआव बेसेबां पावारनि लाइट बाहायगोन बेयावलाय 500 पावार आच्छा आच्छा बेयो लाइट थागोननो माने मोनानि प्रग्राम नालाय बेनिफ्राय लाइटनाथ' सोरांनि गोनांथि बेबायदिनो खागासिनो दङ नै आच्छा दे ओमफ्राय बिदिनो दिनै अपेनिंनि सिगाङाव मोनसे पार्टि पिकनिक जाफैनानै दंफैयो नै बिराद आसल दां आयु गागदावलायनानैसो जिरायना दङ नै बास दे खोन्थादो मामोनलाय चेनेला रमान्टिक साइन कम्पानि बिथाङा माने मिउजिक प्रडाक्शनबो खालामो ओमफ्राय सम सम ब्लगिंबो खालामो औ नोंथांमोना थांनानै चेक खालामनो हागोन बे बिथांमोनानो बेवहाय माने पिकनिक जाफैदों थामामखा दिन्थि दे मा दं जों गासै 15 जनसोल' आच्छा आच्छा जों 25 केजि लाबोदों सिं सा एल' जोमा दिन्थि दे माने बहुत दाउ आरो दाउ खासिजों औ बेनिफ्राय अमाजों फक होनो जायखौ औ माने हांदों आरो आच्छा आच्छा अमाया बर'नि ट्रेडिशनेल मोनसे हारिनि कालचार खा नालाय औ बेखौ जाफाखानांगौ आरोखि अमा थायाला फारथियानो जाखा बेखौ जाखांबाय औ जाखांनायनि उनाव ओरै आच्छा आच्छा माखासे जागासिनो दङ नै माखासे जागासिनो दङ बियो बोरमामोन खिन्थु खासिमोन दै खासिमोन दा खिन्थु आच्छा आच्छा दे औ सियर खासिमोन सियर बेखौ नायनानै फैदो लाइसेन्स दंखायोमोन दा फुरा लाइसेन्स दं औ दे मा दं बेखौ होनो दे आं थगायाखै औ आंबो चेनेल लखायनानै आं थगाया नैबे एकदम खासि नैबे गुफुरफोरा मेजेमजोब दे आं थगायाखै बे गुफुरफोरा मेजेमजोब औ बेयो जाबाय बोरमा बे बोरमा औ बे बोरमा खासि दा बेखौ जागोन ओंखामजों ओमफ्राय बोथोरनि लाब्रा बोथोरनि मैगंजों ओइ लकेल दैयो लकेल गोजाखा दा लकेल बियो टमेट' होदेरनाय गुद्रि बहक माहाजोन गोजालै बे पिकनिक जाग्राफ्रा माथो बावनाय ओमफ्राय जायगाखौ माबायदि मोनदों नोङो जायगाथ' जोबोद मोजां आंबो गोबां नोंनि बायदिला नैबेयो निज्लागुरि निजोरा इक' टुरिजमा साबसिन आंनि बायदिला आंनि माने गुवारसिनबो जादों दा बयनिख्रुइ बे गुवारसिन आरोखि ओमफ्राय हाद्रि मोना मोनसे मोनाबिलियावथ' बिराद हाद्रि गांसो दंजोबो नालाय मोजां बाट लामाया हाद्रि लोगो मोनबावगोन ना थिग আছে आं एसे गिदिंबावनि दे आं खालामगासिनो दं आंबो दे दे नैबे मोनसे स्लुइस गेट दङ इरिगेसननि बेनिफ्राय गोबां माने गायनाय फुनायाव बाहायनायनि बेबस्था नैबेनिफ्राय बानायनाय जादों बिराद फुरानासै नामा नै बेनो जाहैबाय नै स्लुइस गेटआ गोलावथारलै बाइक सालायजायो बाइकल' सालायजायो ओमफ्राय गाहायजों नायदो नै बेबायदि दै बोहैगासिनो दङ दैयाथ' रानाखै बियो रानिं वाटार माने थायोदां ने बियो 12 मास थायनो राना बे दैया वाव नै ओमफ्राय नैबे स्पटआव नैबे फंबायखौ लोगो मोनबावदों नै बिराद एक्टिभ ब्लगार बेबो सासे मट' ब्लगार द बर' राइडार औ नैबे फंबायनि चेनेलाव थांनानै चेक खालाम द बर' राइडार नोंथांमोना जायफोरा सेंग्राफ्रा जोंने सेंग्रा सिख्लाफ्रा मट' ब्लगिंखौ नायनो मोजां मोनो बर'निफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय नैबे फंबाया सासे द बर' राइडार नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै एसे ग्र' खालामबावदो ग्र'थ' जागासिनो दंखायो आंनि रियेल नामा नाइजेल हाज'वारि आं चिरांनिफ्राय आंनि चेनेलनि नामा जाहैबाय दा बर' राइडार दे लोगोफोर होमब्ला ओमफ्राय नैबेनि गारिया नायदो नै हिमालय ना मा होनोमोनलाय बेखौ नैबेलाय नैबेनो सिम्बल दंखायो नै बेवहाय द बर' राइडार बेलाय नै बड'लेण्डनि बे नेपालनि भुटाननि नङा बे फंबाया बड'लेण्डनिनोखा नै गारियाबो फाख्रा सिख्रा आर्मि कालारनिलायखा नेपालखौ मानसि होइनाथ' बड'लेण्डखौ चिरांखौ दा होबाय नै बेवहाय जों माबा स्लुइस गेटनि सा सालायगासिनो दं नैबे गुसुं माने नैबे गुसेब लामाजोंनो ओमफ्राय सालायग्राथ' एक्सपार्ट नालाय माने बेयो दै बायदिल' हैनो थाखाय नैबे पिकनिक स्पटनि गिबियाव आगदाजों हाबजेननायावनो मोनगोन नोंथांमोना ला दखान माबा माबि दखान 12 बाजा दखान बेखौ मोनगोन नोंथांमोना सिन्था गैया जानाय लोंनायनि फिथाइ जाखावग्रा फिथाइ जानो मोजां मोनग्रा नै भुटाननि खमला मोनजागोन नारें खमला भुटान हाजोनि ना माथो आब' ने औ ओमफ्राय नैबे काश्मीरनि होनदों नामा आपेला औ ओमफ्राय बेखौ माबायदि होनाय जाखो दामा थाइबाजों 50 बेयो बेसेबांनि दं 50 थाखानिनो बे 1 2 3 4 5 50 माने थाइसेयाव 10 थाखा बिदि
जानाय लोंनायनिथ' सिन्था जानांगौ गैखाया एभेलेबल जाजोबखायो आरो फार्स्ट हाबजेननायाव नैबे दखानखौ मोनगोन नै नैबे बाजैनि दखान नै दाउदैनिफ्राय लानानै जानाय लोंनाय गासिबो मोनगोन नै बेवहाय आरो बिदिनो लोंनाय मानायाथ' थाखागोन ने बाजै औ बेजों लोगोसे फुरथि खालामनो थाखाय दामग्राबो दङ दामग्रानि बेबस्था नै बिदि आरो दा माने अपेनिं जाथ'वाखै अपेनिं जायोब्लानो गासै बेफोरो थाग थियारि जाजोबगोन लारि लारि चिप्स नांगौ बायदि नै बेबायदि दङ बेनिफ्रायनो ओरैहाय सोरगिदिं ओरैहाय बेयो दखान एरिया आरो दखाननि थाखाय बे साइडखौ हगारना होबाय दा बेयावहाय रेस्टुरेन्ट जानाय लोंनायनि दखानफोरनि जाजोबगोन आरो नैबेखिनिया बेयो खोला गोजोबजों आरो बेयो खोला गोजोब ओमफ्राय नैबो सासे लोगो मोनदों नै नायना लादो नुबाय माने खानाया नायदो माने सेलेब्रिटिनि मानसि नालाय सावथुन मुलुगनि मानसि नालाय सोलायदों एसे सोलायबाय नाम मोजाङाथ' रिंखां जाहैबाय रिंखां बरगयारी ओमफ्राय राजनि होनना फेमासै आरो सावथुन मुलुगाव अननाय फिल्मनिफ्राय औ ओरैबायदि डेन्जार मानसि इयो ओमफ्राय मा खालामनो फैदों बेवहाय जास्ट ओरैनो नायफैदों गाबोन अपेनिं दंनायखाय अपेनिंनि सिगां माबायदि बानायदों जायगाखौ बेखौ नायनो होनना फैदों आरो आच्छा बेवहाय ओमफ्राय बे खानायखौ नों मा साननानै बिदि माबादों जेन'बा नोगोद डेन्जार नुदोंलै नुनाया खिन्थु सैथो बाथ्राखौ खिथानोसै आं औ माने मोनजोब्बायमोन आरो माखासे एसे ओंखायनो रागा जोंनानै एकदम दुखुजोंनो माने मा जाला जाथोंसै होननानै फुनदों खिन्थु समायदोंबो बिराद डेन्जार नुदों माने साउथ आफ्रिकान स्टाइल आरोखि ना नंगौब्रा थेंक इउ औ नायदो नै बा बिराद समायदों मानसियालाय बिराद फुंखाबाय ओरैबायदि माने जानाया मोजां जायो नालाय बिथाङा ना बेदराथ' दैलिखा औ दैलिखा ओमफ्राय मोजाङै दं खबर सबर एकदम 100% 101 गोबां बेबायदि दखाननि गेजेराव नैबे दखाननि मोनसे एसे इउनिक माने बैसाङाव गाखोनानै जानो हागोन आरो नैबेलाय ओइ आदा गेटआव नेना दङलै नै हाबहोनाय नङा नामा रायलाय हो गाखोजाथ'वा गाखोनि दे गाखोनि माबायदि मोनो ना बा औवानि जांख्ला बानायदों है नैबेवहाय एसे एक्सप्रिन बायदि ना मायलाय बुसेब वा नायदो नै बेयाव टेबोल थागोन चेयार टेबोल जेरावहाय माने जिरायनानै सोरगिदिं जिरायनानै जानो लोंनो हागोन बेवहाय मै थाङो बाबुफोर नोंसोर एन्जर साहैयो नोंसोरो आर्मि गाननायफ्रा नायसै नै एन्जर साग्राफ्रा नै आसल नै र' बाबु नायनि दांख्रेमा मोनसे दं दांख्रेमा नायनि रा दांख्रेमा नायनिलै दांख्रेमा नायनि दे बाबु सानायना दिन्थि दे माबायदि सायो नैबे दांख्रेब होननाय बुस्थुखौ नोंसोर माथो होनो बेखौ खैसार औ खैसार आच्छा औ एसे मोजाङै साना देखायखादो औ दा लोगोफोरनि दांख्रेमाखौ मा रोखोम सायो बेबायदि सायो आरोना ओमफ्राय एन्जर लामायाव सायोना बेखौ ने बाबु दे हाबहोनाय दे एन्जर बानायदो दे एन्जर मा जाफैयो दे एन्जर हाबहोदो दे एन्जर हाबहोदो जायखिजाया माबाफोरखौनो हरदो दे ओरै लाबोदो दे जेनेबा एन्जरना फैबायलायनो ओरै खारथों इदि गामो दा इदि गामो दा नांला अ मा नाम बाबु नोंनिया बीर कुमार औ आसललै बे आसल नोंनिया मा नाम बाबु दैथु मासे नांगोलै बाबु माथामफ्लाय नांखायने हेल' लोगोफोर ओमफ्राय दिनैनि नैबे भिडिअखौ आं नैबे माइ बारियावसो फोजोबफैबाय मानो होनोब्ला जायगाया ओरैबायदि समायना दुब्लिबारि ओरैबायदि गुवार जायगा दं बेवहाय निज्लागुरि खाथियाव जायगानि नामा जाहैदों नांदरबारि आरो इयो लामा आन्दायबावखाबाय ओमफ्राय लामा आन्दायदों आरो जोंबो लामा आन्दायना बबेबा दुब्लिबारिनि लामाजोंसो फैब्रुनानै सेस लामा जोबहैबायनो बे ससे थांनानैनो दा ओरै थांफिननांगौ जाहैबाय जायखिजाया भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय लोगोफोर आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन बाय बाय नै एसके बड' ब्लगाबो औ अब्ला बाय बायसै लोगोफोर लामा आन्दायनाया एसे